जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला, जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा, जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, we know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बेनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा। बुजा बुजि खालामनो एबा गोरोबथा लायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो। बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोहो बाहायना दावगालांनांगोन। थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय, बरायनाय, अनसायनाय, सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन, गोमोदोंमोन। थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना। नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो आरो बावनो सम आरो खाबु होआखिसै। दिनैसिम नोंथांमोना लैहोर लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदियै बरायदों, अनसायदों, सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों, बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों। आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया। नोंथांमोननि हारि बायदि थांनानै थानायनि जि स्पिरिट, जिउमा एबा आत्मा, बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों, सोमोदों आरो रंजानायबो मोनदों। आं फोथायदों, नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय, नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा, बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा। नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं, आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन। नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट एबा जिउमा, बेनो सानसेब्लाबो जोंखौ देरहासार खालामगोन होनना आंहा गोथौ गुवार फोथायनाय दं। Last but not the least, I would like to thank the media for covering this auspicious day, the celebration of the 37th anniversary of National Democratic Front of Bodoland. We have dedicated the 27th anniversary of National Democratic Front of Bodoland for the peace and resolution of the conflict. So I would like to request all the media to convey our message, our theme to the people and to the government of India. जोबथारनायाव जाय रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैना गोबां दुखु दाहा लाना दिनैनि बे 27थि गायसन सानखौ खुंनाय आरो फालिनायाव जाफुंहोबाय, बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। एनडिएफबिनि गासै मावथि आरो एक्स एनडिएफबिफोरनिसिमबो गोबां दुखु दाहा लानानै दिनैनि बे मेलखौ जाफुंहोनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोबां गोबां साबायखर बावहरबाय। जोबथारनायाव। जायफोर मेथाइ खनगिरिफोरा फैनानै आरो मोसाग्राफोरा मोसाफैनानै बे जोंनि मेलखौ मेहेर गोनां खालामबाय, जोंखौ गोजोन होबाय, बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय। जोबथारनायाव आरोबाव गासै आलासिफोरनिसिम आरो बेयाव नुजाफैनाय गासैबो रायजो राजानिसिम अन्नाय, गाहाम हामग्लायनाय आरो साबायखर बावहरनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। एनडिएफबि जिउ लावथों, जांख्रिथायारि जिउ लावथों। हारि बायदि थांना थानायनि जि बर'नि सिमां, बे सिमाङा जाफुंथों। खुलुमबाय, गोजोन्थों।